खादोलै खानानै खानांगौल' फैगासिनो मानसि बेखौनो ओरै लाबोनो हादों नालाय बारग्रा नङाबा थांनानै मानसिजों फैदेरबाय आरो जिबायसो दा हनै गियाखै मोजां हरखाया मोजां मानसिजों फैदेरदों दा हनै जिबायसो दा रसाथाया मोजां आयौ दंसो खारबाय हनै सिगाङावबा जोंना हमग्राबो वाय हमबा खादोरा नै दाफुसो वाय खारा बायसो लिवरानिया दाउन जाब्ला खानो Kumbai. Hai gue ya nih. Ayo dulu. Alai beri baju nah. Aduh leh. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn